हेलो गाइस मोन बरायलायबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव थ' गासिखौबो वेलकाम आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना। भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जेम्स आदा आरो बड'लेण्ड टाइगार सार मोसा होनो होनदों टाइगारखौ बर'आव मा बुङो लख्रा आमायसो लख्रा नोंथांनिया बाराद्राय जाबाय। ओइ बड'लेण्ड टाइगार जेम्सआ माला ओमफ्राय ब्लु मास्टार जालायखो आरो माला ओमफ्राय सेक्स बानायग्रा जालायखो माथो खोनाथारामोन। ओइ बड'लेण्ड टाइगार नोंहा एक्सट्रा कन्टेन्ट लाबोनायनि कन्टेन्टआनो गैला नामा खर'आनो गैला नामा नोंहा मालायखौ मा फाजाबाय थायो आरो तिन सारि बोसोर सिगां जालांखांनाय बाथ्राखौ नोंहा मानो गुदु गुदा एरखांफिनबाय थानो लुगैयो ना नों दावरावखौसो मोजां मोनो सिरिखौ मोजां मोना। आदा जेम्सजों हारा बस' जानो नागिरनानैबो गिबावा नों दाबो आदा जेम्सखौसो जावबावदों। आदा जेम्स नोंखौ जावदों हनै बायदिसिना गोदाव सोरावनो थांनानै सिनस्रिनि हाराखौ सिफायहैथां बे बड'लेण्ड टाइगारखौ। बड'लेण्ड टाइगार ना मा टाइगार बेखौहाय घन्टा आंबो जोङो बिनि कन्टेन्टआनो मोनसेबो जाया जानला मोनला गोदाव सोराव लाबोलाबायो बियो। भिडिअ लाबोनो कन्टेन्ट मोनाखैबा जानला मोनला मोसालाबायनानै हगार नों जाम्बा बड'लेण्ड टाइगार। खपा खप का मतलब तो आप लोगों ने समझ किया। आरो बे खाफा खापनि ओंथियालाय मा जालायखो मा खाफा खाप मा थाफा थाप जालायखो मा बड'लेण्ड टाइगार खाफा खापा मा। थ' आसा खालामो गाइसमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ मालायबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना। थ' गासिखौबो लाइक शेयार कमेन्ट गासिखौबो गावसिला दोनना हरबानो जाबाय।